आबौना हाथाय सालल'थार आबौनि सानन'आव अबाय अबायनि सानन'आव आबौ अबे आबौनि न'आ बैहायनो खाथिखा दैयाबो ना आबौ ओं बोसोरानो जाखो आबौआ मा 100नि बारबायनो आसुरि दाबो दंना आबौआ 100नि बारबाय आबौ हस्सा आयौ आबौआ नालाय दाबो दङ ना आबौ मोजाङानो ना आबौ खबरा दे होमबा आबौ थांबाय था दै माइ फोगासिनो दं मालाय ओइ देखो बिसोरनिथिं जे दाबो जेबो गायाखै जोंथिं गायबायनो मालाय